सासे इउटुबार बिथाङा जोंनि बनसुनि आफादगिरि मानाव गेदेर बनजित मन्जिल बसुमतारी बिथां सारखौ ओरैबायदि नंखाय खोथा लाबोनानै भिडिअ लाबोदों जे बिथाङा बबे श्रेणिनि मानसि बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरगोन आरो बिथांनाव मा फोरमान थानायनि बिथाङा बेफोरबायदि एलिगेसनखौ लाबोदों। दा बेखौनो बनसुनि दैदेनगिरि बिथांमोना बिनि सायाव माखासे काउन्टार होदों। दा बेखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो, लोगोसे जोबनायाव कमेन्ट्स हरबानो जाबाय। खुलुमबाय। बेलासिनि गाहाम हामलायथि बयनिसिमबो जों बर' माहारि फरायसाफोरनिफ्राय जासिहरनाय थाबाय। थांनाय 24 मे खालारखालि बाक्सा जिल्लानि सन्जय बर' बिथां सासे गावखौनो इउटुबार होननानै लाग्रा जाय मानसिया बनसु बर' माहारियारि फरायसा आफादनि मानसि नङा, जाय मानसिया एक्सपेल खालामजानाय मन'जित दैमारि बा ब्रिटेन इस्लारि बिथांनि ग्रुपनि बिथाङा जोंनि फाउन्डार बनसुनि फाउन्डार आरो एक्जिस्टिं दासिमबो थानाय प्रेसिडेन्ट मिस्टार बनजित मन्जिल बिथांनि सायाव इलिगेलि बेसलेस बहुद खोथा सावरायदों। दा बिनि सायाव जोंहा बुंनांगौ गोबां दं। मानो होनना बुङोब्ला जोंनि प्रेसिडेन्टखौ बुंनाय माने बनसुखौ बुंनाय माने जोंनि बर' जाथिखौ बुंनाय, जोंनि प्रेसिडेन्टखौ बुंनाय माने बनसुखौ बुंनाय आरो बर' जाथिखौ बुंनाय। जोङो बेखौ मालाबाबो सहायना लानो हाया। बियो टटेलि बेसलेस इलिगेल खोथा बुंदों। दा बिनि थाखायनो जोङो बिथांखौ मिस्टार सन्जय बर' बाक्सा जिल्लानि जाय मानसिया गावखौ बाक्सा जिल्लानि बनसुनि होननानै लायो, जोङो बेखौहाय मालाबाबो गनायना लानो हाया, मालाबाबो जों बेखौ कन्ट्रल खालामनो हाया। मानो होननानै बुङोब्ला जाय बुस्थुआ जाथावना नङै बे बुस्थुखौ बिथाङा गावनि खुगानि रावनिफ्राय दिहुनदों। बिनि थाखायनो जोङो बेखौ गोख्रोङै जोंनि क'क्राझार थानायाव असि जोङो बिथांखौहाय केस होनाय जादों। आरो बेजों लोगोसे जोंनि प्रेसिडेन्टखौ बुंनाय माने बनसुखौ बुंनाय, बर' जाथिखौ बुंनाय। दा बिनि थाखायनो जोङो बिनि गेजेराव बिथांखौ मानहानि 141 क्ररनि जोङो बिथांखौ डिफमेसन केस होनाय जादों। आं एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि सेन्ट्रेल बनसुनि। जोंनि आफादाव प्रट'कल आरो नियम खान्थि दङ। मानो होननानै बुङोब्ला जोंनि बनसु आफादाव प्रेसिडेन्टआ मालाबाबो फाइनान्स थाखा फैसानि लेनदेनखौ मालाबाबो हेन्डेल खालामा। दा बेयावहाय जोंहा हेन्डेल खालामो होनना बुङोब्ला भाइस प्रेसिडेन्ट बिथां खालामगोन, गाहाय नेहाथारि खालामगोन। बेजों लोगोसे आंबो सेन्ट्रेलनि फाइनान्स डिपार्टमेन्टनि मोनसे दायथ' गोनां मानसि। मानो होनना बुङोब्ला जोंनो बै समाव अलखद समनिफ्रायनो जोङो जोंनि अफिसखौ मारै दैदेननांगौ, बनसुखौ मारै दैदेननांगौ जोङो बेखौ सोलोंबोदों। सोलोंनायजों लोगोसे जोङो थाइसे थाइनै जा रां मोनदों रायजो राजानि अननायजों बेखौहाय जोङो मोजां खामानियाव बेब'हार खालामदों। आरो जोंनि प्रेसिडेन्टआ जे श्रीरामपुर गेटनि खोथा बुंदों, श्रीरामपुर गेटआव मालाबाबो थांनानै फैसा लायनायनि दायथ'खौ जोङो होनोबो हाया आरो बे जाथावना नङा। बे टटेलि बेसलेस आरो इलिगेल। मानो होनना बुङोब्ला जोङो बै समावहाय जोङो खोनादों जे जोंनि बनसु आफादनि मुं लानानै श्रीरामपुर गेटआव थाखा खांदों होननानै जों खोनानो मोन्दोंमोन। खोनानायनि उनाव जोङो जोंनि मावनांगौ खामानि हाबाफारिखौ, जेरै जोङो सासे गोथार स्टुडेन्ट इउनियन मिनिस्टार, जेरै जोङो गोसो मोजाङै जोङो जोनोम जादों, आफादखौ दैदेनदों, थिग बिदिनो जों खोनानाय लोगो लोगो जोङो थांनानै खबर लायदों। बेयावहाय जोङो खोनानो मोन्दों जे मिस्टार मन'जित दैमारि बिथाङासो मावदों होननानै जोङो खोनानो मोन्दों। बिनि उनाव जोङो सुलु लादों। सुलु लानायनि उनावनो जोङो मोनबाय जे बिथाङा दावदैनि सिन्डिकेट होनना निउसाव ओंखारनाय प्रुफ जानानै फैदों। रियेलाव बेसो जादों गथाया। जोंनि प्रेसिडेन्ट मिस्टार बनजित मन्जिला मालाबाबो बेबायदि मावनो हाया आरो मावग्रा मानसि नङा आरो मावनायबो नङा। जोंनि बर' माहारि फरायसा आफादा गोथार आरो अरायसम गोथारैनो थागोन। दिनै बिथाङा बुंबावदों, सन्जय बर' बिथाङा, जे बनसुनि प्रेसिडेन्ट मिस्टार बनजित मन्जिल बिथाङा जे इउपिपिएलनिफ्राय थाखा फैसा लायनाय आरो कंग्रेसनिफ्राय थाखा फैसा लायनाय बियो मालाबाबो जानो हाया। मानो होननानै बुङोब्ला जोङो जोनोम जादों बड'लेण्ड डिमान्ड खालामनो थाखाय। बै समाव जेब्ला इउपिपिएल सरकार दंमोन, जोङो उदालगुरियाव खेबसे नङा खेबनै जों नाजादोंमोन बड'लेण्ड सेपारेट स्टेट डिमान्डनि थाखाय। बिथांमोना गले गले हेंथा खालामदों। दा बिनि थाखायनो जोङो जोंनि राजनितिक जोंनि बिटिसिखौ जोङो जुदि फोथांनोबा मोजां लामायाव लाबोनांगौ होननानै बुङोब्ला जोङो मोजां सरकार लाबोनांगोन, जोंखौ लोगो होनो हानाय सरकार लाबोनांगोन होननानै जोङो टटेलि इउपिपिएलनि एगेन्स्टआव जोङो खामानि मावनानै जोङो दिनै इउपिपिएलखौ आउट खालामनो हादों। आरो बेजों लोगोसे बिथाङा इलिगेल होदों जे बे इउपिपिएलनिफ्राय बिथाङा थाखा फैसा लायदों होननानै। बे मालाबाबो जानो हाया, गनायजाथाव बाथ्रा नङा बियो। आरो बिथाङा जा बाथ्रा बुंदों इलिगेलि बेसलेस खोथाखौ बुंदों बियो। दा बिनि थाखायनो जोङो बिथांखौ प्रुफ होनो थिनदों।
आरो बेजों लोगोसे जोङो उसिनाव केस होनाय जादों बे केस होनायजों लोगोसे बिथांखौ इमिडियेट एरेस्ट खालामनांगौ मानो होननानै बुङोब्ला बिथाङा जोबोद गनायजाथावै राव भाषा बुंनाय जादों जोङो गावनि न' बां गावनि खामानि गारनानै जोङो सेन्ट्रेल बुनसु अफिसाव थाहैदों आरो जोङो जोंनि मावनांगौ खामानि हाबाफारिखौ जोङो मावदों ना जोङो खामानि मोनसे दङ ना थाखा फैसा इनकाम सर्स दङ जोंहा जेबो गैया बै समाव आङो जेब्ला सेन्ट्रेल बुनसुआव थायो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै बै समाव आं बिबान दंमोन अब्ला बै समावहाय आङो मन'ज दैमारि बिथांखौ आङो नुफेराखैमोन आरो बिथांखौ आं खोनानो मोन्दोंमोन बै समाव बिथाङा खयला बेफारि मावो आरो बिनि उनावहाय आङो जेब्ला सरकार फैदों बिपिएफ सरकार फैनायनि उनावहाय बिथांखौ आं नुफैदों जे ससमा गोसोम गाननानै फैनायनि उनाव बिथाङा सेकेन्ड बुनसु टिम दादों जाय बुस्थुआ गनायजाथाव नङा मानो होनना बुङोब्ला ब्रिटेन इस्लारि बिथाङा बै समाव जोंनि बुनसु फरायसा आफादनिबाबो बिथाङा चिरां डिस्ट्रिक्टनि सासे प्रेसिडेन्टसिमोन बिथांहा सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्ट लानो खुनु जयगथा गैया आरो बियो रुल्स एन्ड रेगुलेसन प्रट'कल नियमनि बाहेरायाव बिथाङा खामानि मावदों ओंखायनो जाय बिथांनि दैदेनगिरिफ्रानो जुदि इलिगेलबा बेजों थाफाग्रा बिथांफ्राबो गासिबो इलिगेल आरो पावार हांग्रि थाखा फैसा लब मानसिफ्रासो दिनै बेयावहाय जइन जादों होननायखौ आङो बुजिनो मोननायसो सानदों जों बुनसुआ मुंख्लंफोरनि जिरायसालियाव आशीर्बाद लानानै जोङो मोसा फिसा बायदि नेरनानै जोनोम जादों 7 फेब्रुवारि 2022 मायथाइयाव आरो जों मोसाखा आरो अरायसम जों मोसा बायदि दावहा नांलांबाय थागोन Thank you very much for watching.